Good morning. Welcome to my vlog. I'm on my way to gym. First day at gym. Like life आव मालाबाबो जिमाव थांफेराखै. This is first time. एसे फिटबो थानांगौ ना. Fatsफोरखौ खमायनांगौ. Weightआबो बारा जाबाय. ओमफ्राय दा सौहैथ'वाखै. सौहैसिगोन. बेहाय ब्रिज बानायनो नागिरगासिनो. जु रड साइडआव बिराद ट्राफिक जायो आजिखालि. दाथ' फुंखायसो गैया. नुबाय. नै. बाट जेला बे ब्रिजआ जागोन होमबाथाय मोजां जागोन आरो ना. दा आङो जिमाव सौफैबाय. दा थांसै आरो फार्स्ट डे जिम मारै जायो नायनोसै. एसे गिदोंबो. गिनांगौथ' गैया बाट स्टिल. थाबायलांगासिनो. जुथाबो लाखाबाय. बाहेरानिखौथ' गाननो मोना ओंखायनो आखायाव लाखाबाय. जाबाय दा थांसै वार्कआउट खालामखांबाय दसे मेंबाय बिराद मेंबाय ओमफ्राय दिनैनि थाखाय जाथ'बाय ओमफ्राय गाबोन फिरसै एक्चुअली जोंना जिमा क्रसफिट नर्मेल जिम बायदियानो बाट बे नर्मेल जिम बायदि माने बांद्राय सहा थिखो होआ आरोना फिजिकेल स्ट्रेंथ बेखौ बांसिन फकास खालामो आंनि थाखाय बेनो थिग आं बेखौनो मोजां मोनो उजान बाजाराव साहा लोंनो होननानै फैदोंमोनलै जेरावबो न' पार्किं ओरैबो न' पार्किं ओरैबो जायगा गैया ओरैबो न' पार्किं नै मोनबाय फाइनालि साहाखौ एफाबां पार्किं नागिरनायनि उनाव जेरावबो पार्किं गैया 2000 फाइन नो बेबो आयौ ओमफ्राय मोनबाय फाइनालि साहा लोंनानै साहा इज लाभ माय फार्स्ट लाभ बोथोराबो सान्दुंबो दुङो अखाबो हायो सैमा सियालनि हागासो मोनै सङो आंहा फारसेथिं दाउ फारसेथिं अमा एसे अमा जाया स्ट्रेसबो सोलायनो मोनिनि बेखौनो डाइरेक्ट गाननानै संनोसै मोननै आखाइजों सोलोंखानोसै दिनै संनाया बे अमा ओमफ्राय नैबे दाउ न'निफ्राय हरफादोंमोन एवखांखानानै नैबे दाउ बे अमा बे मा दाउ बे अमा न'निफ्राय हरफादोंमोन एवखांनानै गाज्रि जागोन ना ओंखायनो एसे एवनानै हरदों मैथा एन्ड अमा मैथा एन्ड दाउ सासेनि थाखाय मानोना सासेया अमाखौ जाया दा आङो फेस मास्क लागायनो नागिरदों दा फेस पेक लागायग्रोबाय बिनि उनावहाय दसे थानोसै दुगैनोसै बे एक्सुवेलि आंनाव पर्स दं नालाय बे पर्सनि थाखाय आरो एसे माबा मोजां जानायनि थाखाय ओमफ्राय मोनसे खोथा नोंसोर बेबायदि बानायनो रोङा रोङा आं देखायनो र' नोंसोर बेबायदि बानायनो रोङा आंथ' रोंखायो गोदो उन्दैनिफ्रायनो रोंखायोमोन आङो ओमफ्राय आंनि लोगोफ्रा सोरबा रोङामोन ओमफ्राय बिराद ट्राइ खालामनो खिन्थु रोङामोन साराङे अप्पा दा आङो बेखौ 5 मिनिट्सनि थाखाय लाबाय ओमफ्राय 5 मिनिट्सआथ' जाबाय नालाय आं दा बेखौहाय सुइनोसै दुगैनोसैबो स' लेट्स गो
स' दिनैनि ब्लगखौ आङो बेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय आंहाबो मुभि नायनोसै बाय बाय ओमफ्राय लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो